गिबियावनो गासिखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोसे खुलुमहरनाय थाबाय। जोंनि बर' हारियाव ओरैबायदि डेन्जार लिडार्सफोर दङना, बाप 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 मानिनांगोन दे आरोना। बा रायजो राजाफ्राबो नोजोर होदों आरो मिथिदोंबो जे बर'नि सोर बायदि लिडार्सफोरा पलिटिकेल प्लेटफर्मनि गांगाथुफा जानानै दंखायोमोन आरो बिसोरनि सिस्टेम आरो सिचुएशनफोरा मोनसे टार्म्स एन्ड कन्डिशननि गेजेरजों जिहेतु दंखालायोमोन नालाय, गावबागाव मोनसे टार्म्सनि माखासे सिस्टेमफोरा जोबथा मोनसे स्टेजाव सफैनाय लोगो लोगोनो फिल्डआव ओंखारनो गोनां बाध्य जानानै फैदों। माखासे गांगाथुफाफोरा पलिटिकेल प्लेटफर्माव ओंखारनो गोसो गैयामोनब्लाबो आरो जाय पार्टिनि जानानै आन्दो पलिटिकेलि थुलुंगा होबोबाय थादोंमोन, बै पार्टिनि लोरबांथिखौ नुनानै थानो गोसो गैयामोनब्लाबो बेवहायनो थानांगौ बाध्य जानानै फैबाय। माथो खालामबावनो नङा होमबा? दा दिनै बैसोरनि माखासे पलिटिकेलि खि एरख'लायनो हायै माखासे सेक्रेसिनि गेजेरजों पलिटिकेल प्लेटफर्माव फैनाय, बिसोरखौ मालाबाबो गोजान जानाय जों नुनो मोननाय नङा पलिटिकेल प्लेटफर्माव। खारन बैसोर माखासे गुनजे दाखुनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा बाइसेन्स बोरैबा जुदि गावस्रि जालायनानै गोजान जालायोना, अब्ला समाव बिसोरनि लाखुमानानै दोननाय माखासे गोबां बाथ्राफोरखौ जों माने मिथिनो मोनगोन दै। आरो बे माखासे बाथ्राफोरखौ लानानै बिसोरो अन्तत थांना थासान्दि समाव बिसोरो पलिटिकेल प्लेटफर्माव मालाबाबो बिसोर गावस्रालाया दै। बेखौले गोसोआव लाखिखा मानगोनां सारमोन, मेडाममोन, मानगोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोन। दा दिनै जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एसेबां गोख्रों लिडार्स दैदेनगिरिफोर थानानैबो दैदेननाय मोनसे पलिटिकेल पार्टिया दिनैयो लाथिख' जाबाय। आरो बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव मानगोनां प्रमब्र बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिनि पलिटिकेल सिस्टेमखौ जों नुगोना नुला। आरो दिनै मानगोनां प्रमब्र बिथांमोन थासेयावबो इउपिपिएल पार्टिनि मोनसे पलिटिकेल सिस्टेमा मानो लोरबां जानाय, जेराव दिनैयो मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोन दङ, मानगोनां रनजित बसुमतारी बिथांमोन दङ, मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांमोन दङ, ओजोंहाय मानगोनां रोनगोरा नार्जारी बिथांमोन दङ। डाबल बैसागोनि खोथा, दिसपुरनिफ्राय बिटिसिखौ सामलायहरगोन होननानै बुंदोंमोन जा मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा ना। आरो गोबां माखासे लिडार्सफोर दङ, बयबो मिथिखायो। दा एसेबां कनफिडेन्ट उनाव मा जागोन, उनाव सोर सरकार दागोन, सोर सरकार दाया, सोर बेसेबां देरहागोन, सोर बेसेबां देरहाया, माने मेथामेटिक्सनि माने केलकुलेसन मास्टार गोजाखा। एसेबां मेथामेटिक्सनि मास्टार केलकुलेसन लिडार्स दैदेनगिरिफोरनि अंकआ दिनै मोनसेबो रज'दिया। 0 उइकेट 0 रान नङा होमबा इउपिपिएल पार्टिया। दा दिनै बेबायदि मोनसे थासारिखौ एक्सुअलि नुथावनामोन। आरो बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय मानगोनां प्रमब्र बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया 5 इयार्स बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन। आरो रायजो राजाफ्राबो जोंनि बिटिसि काउन्सिलाव मानगोनां प्रमब्र बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया माबा मोनसे सोलायनाय लाबोगोन नामा, बे बाथ्राखौ साननानै गोबां थुलुंगाबो होदोंमोन, सापर्टबो होदोंमोन। नाथाय जेरैबायदि खोथाफोर, जेरैबायदि बुंनाय बाथ्राफोर दिनैयो गासैखौबो फैमाल जानाय नुनो मोनदों। आरो रायजो राजाफ्रा दिनै एसेबाबो उदिस मोनदों जे माखासे पारफेक्ट नङै लिडार्स दैदेनगिरिफोरखौ एक्सुअलि जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव स्टेन्ड खालामजाया। दा जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनिफ्राय बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सारा जोंनि आसाम स्टेटआवनो टप 5 रेंकआव थानाय सासे गोख्रों पलिटिशियान। आरो मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायजों बिपिएफ पार्टिनि जा मोनसे गोख्रों पलिटिकेल सिस्टेम, आरो दिनै जोंनि इयुन जेनेरेशन, आपकामिं इयुन जेनेरेशना मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय पलिटिकेल सिस्टेमखौ मानो सापर्ट होदों आरो मानो सापर्ट होलांगोन, बेनि बाथ्राखौ सुंद'यै बुंनो थाङोब्ला
मानगोनां हाग्रामा महिलारि सारा स्पेशली गावनि आंगो इयुन जेनेरेशनफोरखौ लानानै गोबां बाथ्रा सानो आरो गावनि आंगो इयुन जेनेरेशनफोरनि स्टाफफोरनि थाखाय थांनानै थाफैनो मोनसे प्लेटफर्मखौ माबोरै स्टेन्ड खालामलांनांगौ पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों बेखौ बियो जेब्लाबो सानबोदों नाजाबोदों। नाथाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बै लाखुमानानै मावबोनो नाजानाय माखासे थांखिफोराव जोंनि बर'निनो माखासे सेल्फिश लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबागावनि पलिटिकेल मुलाम्फा मोननो थाखाय गावनि गेजेरावनो पलिटिकेलि गुलाय गुजाय खालामनानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि पलिटिकेलि मावनाय माखासे खामानिफोराव हेंथा होनो नाजाबोनाय आरो लास्ट मोमेन्टआव जोंनि बिटिसि आव मोनसे दुखु गोनां माखासे नुथायखौ जों नुनो मोनदोंमोन। बेयो जाबाय मा एसेबां गोलाव सम बर' हारिया आन्दोलन खालामनानै बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोननो हानाय लुफुंनो हानाय जा बिटिसि सेक्रेटारियेट न' बे बिटिसि सेक्रेटारियेट न'आव जोंनि बर'नि सानैसो लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबागावनि माखासे पार्सनेल बेनिफिट्स पार्सनेल मुलाम्फाखौ मोननो थाखाय जेननि बाथ्रा बुंनानै बिटिसि बायदि मोनसे सेक्रेटारियेट न'आव हाबनानै बिटिसि सेक्रेटारियेट न' सिङाव थानाय माखासे मुवा बेसादफोरखौ बुख्रेब जोख्रेब खालामहोनाय आरो जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बै माखासे सेल्फिश आखु लिडारनि बाथ्राफोरखौ लानानै बिटिसि सेक्रेटारियेट न' सिङाव थानाय मुवा बेसादफोरखौ बोख्लाब जोख्लाब बुख्रेब जोख्रेब खालामदोंमोन। जानो हागौ बिसोर दिनैनि समाव बुजिबाय दिनै जाय लिडार्सफोरा गावनि माखासे मोननांगौ मोनथायखौ मोननो थाखायनो जोंनि इयुन जेनेरेशन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोनसे गाज्रि लामाजों दिनै थुनज्लायदों बिथोन होदों। बै लिडार्सजों बिथोन होजानाय बै लिडार्सनि थुनज्लायनायाव खामानि मावनाय उन सिगां सानस'नो हायै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो सानसे हमदांनो हागोन आरो जाय दिनखालि सैथोआ मा बेखौ मिथिगोन बै दिनखालि बै लिडारखौ बिसोरो उनफिनना माब्लाबो नायफिननाय नङा। दा दिनै जों बयबो नुदों आरो गावबा गावनो जों हमदांनो नाजानांगोन जे जोंनि बर'नि सोर लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि माखासे पलिटिकेल नन पलिटिकेल बेनिफिट्स लानो थाखाय बर' हारिनि बिखायाव माबायदि रोखोमनि ड्रामा नाटक दिनै दिन्थिगासिनो दङ। आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन जे जों बर' माहारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायजों गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टआ गोलाव सम स्ट्रागल खालामबोदों गोलाव सम आन्दोलन खालामबोदों। नाथाय बे गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय हाबाफारिया 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों बहाबा गोमाना थादों आरो बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिसि काउन्सिलाव आगान होफैदों आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल पार्टियाव पलिटिकेलि आगान होफैखांनायनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथांजों लोगोसे माखासे सानैसो लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि पलिटिकेल पार्टिखौ पलिटिकेलि स्टेन्ड खालामनो थाखाय गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामनो थाखाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोख्रों बिबानगिरिफोरखौ पलिटिकेलि माने खामानि मावहोनाय माखासे नुथायखौ बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजा एफा बिदा फंबायमोना रोखा नुदों। जेराव थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि हाबनानै जेब्ला बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनाय हाबाफारिखौ लादोंमोन बे समाव बर'निनो माखासे दाब दाब गामिफोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिसायख'थि फोसावदिं मेल लानाय हाबाफारिखौ बेन खालामनाय आरो माखासे पस्टाराव गामिनि लांगोनायाव दंफांखौ सिथाबनानै दोननाय माखासे नुथायखौबो जों नुनो मोनदों। बेयो जोबोद माने दुखु गोनां बाथ्रा। लोगोसे बिटिसि एकर्डनि उनावहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गावनि पलिटिकेल पार्टिखौ बा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामनो थाखाय माब्लाबाबो बर'नि माहारियारि आफादफोरखौ बै माहारियारि आफादनि बिबानगिरिफोरखौ पलिटिकेल प्लेटफर्माव बाहायबोफेराखै। नाथाय जोङो बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय थोंजोङै माहारियारि आफादनि माखासे गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि वान साइड सापर्टिं रलाव थानानै पलिटिकेलि खामानि मावनायनि उनावहाय एसेब्लाबो बांसिनै बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि बिखायाव गोबां थाखोनि गुलाय गुजाया
सोमजिनायखौ जों नुनो मोन्दों जेराव माखासे गुलाय गुजायनि हेंथायै माहारियारि आफादफोरा सम बायदि खोथा बुंनांगौमोन बे सम बायदि खोथा बुंनायखौ जों नुनो मोनाखै बुंनो हायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा सोरबा लिडार्सनि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि बै समाव थारमाने एटाच जानानै थानायनि जाहोनाव दा दिनै फैबाय थानाय समाव आं बेखौनो बुंगोन बर'नि मोनसेबो माहारियारि आफादफोरा जायखिजाया पलिटिकेल पार्टिजों सोमोन्दो लाखिनांगौनि जेबो गोनांथि गैया दा बे बिथिंनि सायाव मानगोनां रायजो राजा आफाद बिदा फंबायमोन नोंथांमोना मा कमेन्ट शेयार खालामनो सानो बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि